फुंनि 4 बाजिनाय लोगो लोगोनो लेखा फराय, मोनाबिलि जानाय लोगो लोगोनो लेखा फराय होननानै जोंनि बिमा बिफाफोरा गाव गावनि गथ'फोरखौ बिथोन होबाय थायो, थोनबाय थायो, फोरोंबाय थायो। नाथाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा, फरायग्रा गथ'फोरा लेखाखौ फराया, लेखा फरायनायाव गोसो होआ, लेखा फरायनायाव इन्टारेस्ट गैया। जुदि लेखा फरायनायावनो गोसो गैयाब्ला, लेखाखौ फरायाब्ला, अब्ला बोरै पास जागोन जोंनि गथ'फोरा? अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअखौ साफ्रोमबो बर' ख्रिस्टियान छात्रफोरा नायथों, जेरावहाय जाय छात्रफोरा, जाय फरायसाफोरा फरायनो थाखाय गोसो गैया, फरायनो थाखाय इन्टारेस्ट गैया, बिथांमोननि इन्टारेस्ट गैयै गोसोआ फरायनायाव इन्टारेस्ट गोनां, गोसो गोनां जागोन। आरो सासे फरायसानि गोसोआ जुदि फरायनायाव जबायब्ला, गोसोआ नांबायब्ला, बिनि पास जानाया इजिसै। आं दिनै बिनिखायनो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरा जेन फरायनो हाथों, फरायनो मोजां मोनथों, बिनि मोनथाम टिप्स लानानै फैदों। दा बे मोनथाम टिप्सखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन, अब्लासो नोंथाङा सासे फरायनो हाग्रा जागोन। आरो लोगोसे मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों, बे जाहैबाय नोंथाङा केबल नायनानै थाङोब्ला बे गोदोनि बायदिनो जागोन। मैया नोंथाङा जेरै फरायनो गोसो जायामोन, बे एखे थागोन। दा बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथाङा बे भिडिअनि गासैबो बाथ्राफोरखौ, जि मोनथाम टिप्स होदों, बे मोनथाम टिप्सखौ नोंथाङा फल' खालामनांगोन, जिउआव मावनो नांगोन। जुदि मावाब्ला, ओरैनो खोनासंनानैल' थायोब्ला नोंथाङा फरायनो गोसो जानाय नङा। बेखौ मावोब्लासो नोंथाङा फरायनो गोसो जागोन आरो सासे मोजां फरायग्रा जागोन आरो मोजां पास जाग्रा जागोन। बे मोनथाम टिप्सखौ बुंनायनि आवगायावनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों, हयथ' आंनि भिडिअखौ नायग्रा गोबाङानो फरायसुला फरायसुलि नङा, फरायनायखौ नागारनायबो जानो हागौ। दा बेयावहाय नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों, नोंथाङा जुदि सासे फरायग्रा नङाब्ला, नोंथाङा आंनि भिडिअखौ साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिनो शेयार खालामगोन, जायफोरा ख्रिस्टियान फरायसुला फरायसुलिफोर, जेन बे भिडिअखौ नुनानै, बेनि टिप्सफोरखौ नुनानै साफ्रोमबो बर' ख्रिस्टियान फरायसुला फरायसुलि स्टुडेन्टसफोरा जेन मोजां फरायनो हायो, फरायनायाव गोसो जायो। बे ओंथिखौ लानानै बे बाथ्राफोरखौ जुदि मोजां मोनोब्ला, नोंथांमोना साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिनो भिडिअखौ शेयार खालामगोन, जेन बे भिडिअआ थि जायगायाव सहैयो। जाय सुबुंफोरनि थाखाय बानायनाय जादों, बे सुबुंफोरनियाव जेन सहैजोबनो हायो। दे अब्ला प्रियफोर, मोनफा मोनफा बे मोनथाम टिप्सखौ नायदो। टिप्स नम्बर 3, फाइन्ड ए रिजन टु स्टाडि। फरायसाफोर, मोनफ्रोमबो खामानिनि आन्दोआव मोनसे कारन एबा जाहोन थायो। मोनसे एग्जाम्पलनि गेजेरजों बाथ्राखौ नायदोनि। नोंनि नोमाया जुदि नोंखौ बुङोब्ला फुंनि 4 बाजियाव सिखार होननानै, नोंहा फुंनि 4 बाजियाव सिखारनायनि आदत गैयाब्ला नोङो सिखारनो हागोन जानो? आरो बेखौनो सिखारनायनि कारन होयोब्ला, सोरबा जुदि नोंखौ बुङोब्ला फुंनि 4 बाजियाव सिखार, अब्लाना नोंनो 10 लाख रां होगोन होननानै बुङो, अब्लाथ' सिखारगोन। अब्लाना 4 बाजि नङा, 2 बाजियावबो सिखारगोन। मानोना सिखारनायनि मोनसे कारन, सिखारनायनि मोनसे जाहोन, सिखारनायनि मोनसे थांखिया फैबाय। फरायसाफोर, फरायनायाव गोसो होनो थाखाय बेनो मोनसे फर्मुला। थिग बेबायदिनो नोंनियावबो फरायनायनि थाखाय मोनसे जाहोन थानो नांगोन। जि जाहोन थायोब्ला नोंथाङा फरायनो गोसो नांगोन। मानोना मोनसेल' जिउ मोनदों, बे मोनसेल' जिउ मोननायावनो, फरायनायनि उनाव, बे फरायनायनि गेजेरजोंनो मोनसे मोजां जिउखौ मोनगोन, मोनसे मोजां खामानिखौ मोनगोन। बेफोरखौ गोसोआव थांखि लानानै, बेफोर खामानिखौ जाहोन खालामनानै लेखा फरायोब्ला नोंथाङा सासे फरायनो गोसो जाग्रा फरायसा जागोन। नोंथाङा सासे फरायसा जानानै नोंथाङा फरायनायनि जाहोनानो गैयाब्ला, नोंथाङा माब्लाबाबो फरायनो मोजां मोननाय नङा आरो फरायनो गोसो जानाय नङा। बेयावहाय नोंथाङा फरायनायनि मोनसे जाहोनखौ बानायनानै लागोन। जेरै एग्जाम्पल, आं सासे मोजां डक्टर जागोन, सासे मोजां फोरोंगिरि जागोन, मोजां सासे आबादारि जागोन, सासे मोजां बिजनेसमेन जागोन। बेफोरबायदि जाहोनफोरखौ लानांगोन। दे अब्ला प्रियफोर, टिप्स नम्बर 2 जों नायदोनि। बेनो जाबाय एभयड अल दि डिस्ट्रेक्शंस। आथिखालनि मुगायाव फरायसाफोरनि फरायनायाव गोसो नाङैनि गुबै जाहोना जाहैबाय बे डिस्ट्रेक्शनानो। डिस्ट्रेक्शन माने नोंथांनि फरायनायनि जिथु थांखि दङ, बै थांखिखौ सिफायना होनायानो डिस्ट्रेक्शन। आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लागोन, बे डिस्ट्रेक्शना गुबुननिफ्राय फैनाय नङा। 90% डिस्ट्रेक्शनखौ फरायसाफोरा गावनो दाना लायो। माबायदि? दे बेखौ आं बुंनो हानि। आंनि आखायाव दान 3 दंबावो आनजादनि थाखाय। जेब्ला दान मोनसेल' थाबावगोन, अब्लाना आङो फरायनायखौ जागायजेनगोन। बे नोंनिनो गाज्रि हुदा। बे हुदायानो नोंखौ नोंनि थांखिनिफ्राय गोजान खालामगासिनो दङ। नोंनि आखायाव थानाय जिथु मबाइल दङ, बे मबाइलखौ नोङो जुदि फरायनायनि थाखाय बाहायोब्ला नोंथांखौ मदद खालामगोन। नाथाय बे मबाइलानो, नों जुदि बेखौ गोरोन्थि खामानिनि थाखाय बाहायदोंब्ला, नोंनि फरायनायखौ बरबाद खालामगोन, नस्थ' खालामगोन। जेरै मुभि नायनाय, चैटिं खालामनाय, वाट्सएपआव चैटिं खालामनाय, बायदिसिना जुदि खालामदोंब्ला, बियो नोंनि फरायनायखौ डिस्ट्राक्शन खालामगोन, नोंनि थांखिखौ गोजान खालामगोन। आरो लोगोसेयैनो नोंथांनि जिथु लोगोफोर सेलेक्ट खालामनाय, बे लोगोफोराबो नोंनि थांखिखौ गाज्रि खालामनो हागौ। बेयावखायनो जेसेबां हायो नोंनि मोजां लोगोफोरखौ नोङो सेलेक्ट खालामगोन। मानोना नोंनि लोगोआबो नोंखौ नोंनि थांखिनिफ्राय बोख्लायगोन।
बेयावखाय जिखिनि लोगोफोरखौ बानायगोन जि लोगोजों लोगो जागोन बै लोगोफोराबो मोजां लोगो जानांगौ जायफ्रा फरायनायाव गोसो होयो जायफ्रा फरायनायनि बाथ्रा सावरायो जायफोरा फरायनायनि थांखि फारसे खारो बैफोरबायदि लोगोफोरजों नोङो लोगो जानो नांगौ नङाब्ला नोंनि लोगोआबो नोंखौ नोंनि थांखिनिफ्राय गोजान खालामगोन आरो बे 14निफ्राय 25 बोसोर बैसोसिम जि फरायनाय सम बे फरायनाय समाव बयफ्रेन्ड एन्ड गार्लफ्रेन्ड हानायमानि बेनिफ्राय गोजान थागोन मानोना बेबो नोंथांनि फरायनायनि जिथु थांखिफोर दङ बे थांखिखौ गोजान खालामगोन बेफोर गासैखौ गोजान खालामोब्ला नोङो गासैखौबो फरायनो हागोन फरायनो गोसो जागोन आरो नोङो थांखिखौ होसोनो गोसो जागोन आरो गासै खामानिखौ नोङो मावनो गोसो जागोन फरायसाफोर देरहानाया नोंखौ नायगिरनानै फैगोन आरो नोंखौ देरहाहोगोन टिप्स नम्बर 1 डु वान थिं एट ए टाइम गोबां फरायसाफोर दङ फरायनाय समावनो मबाइल लानानै मबाइलाव गोसो होलाय लेखायाव गोसो होलाय दान्दिसे सम मबाइल नायलाय दान्दिसे सम लिरनाय बायदिसिना खामानिफोरखौ मावो बेबायदि मोननै खामानि मावो बे गोरोन्थि अनजाग्रा फरायसाफोर मोनसे समाव केवल मोनसेल' मावनांगौ फरायनाय समाव केवल फरायनांगौ जों जुदि दै नागिरनो थाखाय एबा दैखर जावनो थाखाय जों जुदि बैयाव एसे जुदि जोङो दैखर जावदोंब्ला जों दैखौ मोननाय नङा मोनसेयाव जुदि 100 फिटहालागै जावबायब्ला जों दैखौ बेयाव मोनगोन थिग बेबायदिनो जोंनि फरायनाय समाव जोङो केवल फरायनांगौ मबाइलखौ लानानै टाइम पास खालामनाय नङा बेखिनियावनो मबाइलनि बाथ्रायाव मानसिफोरा हयथ' बुंनो हागौ मबाइलनि गेजेरजों जोङो गोबांखौ सोलोङो होननानै येस राइट नंगौ बेबो नाथाय बेबायदि समाव नों मबाइलनिफ्राय लेखाखौ सोलोंदोंब्ला फरायदोंब्ला एसे आलादा खामानि मावनांगोन जेरै माखासे एप्सफोर दङ ससियेल मिडिया एप्सफोर दङ बेफोरनि नटिफिकेसनखौ अफ खालामनांगोन जेरैहाय वाट्सएपनि आरो इन्स्टाग्रामनि इउटिउबनि बायदि रोखोमनि जिथु दङ जि बुस्थुफोरा नोंखौ डिस्ट्राक्सन खालामगोन नोंनि फरायनायखौ डिस्टार्ब खालामगोन बेबायदिनि नटिफिकेसनखौ अफ खालामनानै दोनदो आरो गोनांथि जानाय बायदि नोङो मबाइलनिफ्राय जिखौ नागिरदों बेखौ लादो बे बाथ्राखौ गोसोआव लागोन मोनसे समाव केवल मोनसेल' खामानि मावनांगौ नोंथाङा जुदि फरायदोंब्ला फरायबाय थादो फरायनाय समावनो बहाबा सोरजोंबा रायज्लायनाय सोरजोंबा गेलेब्रबनाय बे खामानिखौ माब्लाबाबो दाखालाम अनजाग्रा स्टुडेन्टसफोर बेनोमोन गासै मोनथाम टिप्स बे टिप्सखौ जुदि नोंथाङा लायोब्ला नोंथाङा सासे मोजां फरायग्रा जागोन नोंथाङा फरायनायाव गोसो नांगोन नोंथाङा दिनै आंनि भिडिअखौ जुदि नायबायब्ला नुबायब्ला नोंथाङा केवल नायनानैल' दाथांदो नोंथाङा बेखौ जिउआव बाहायगोन अब्लानो नोंथाङा सासे मोजां फरायसा जागोन नोंथाङा फरायनायाव गोसो नांगोन 100% गेरान्टि नोंथाङा फरायनो गोसो जागोन साफ्रोमबो बर' ख्रिस्टियान फरायसाफोरनि थाखाय मोनसे बोसोन फरायनि बे जाहैबाय बोसोन बिजाबनि 13 बालाब 4 सिरि अलसिया मानसिया जेखौखि हास्थाया मानो बियो मोनथारनाय नङा मावथिफ्रा हास्थायनाय मानिखौनो मोनगोन प्रेज द लर्ड अनजाग्रा फरायसुला फरायसुलिफोर बे बाइबेल सिरिखौ गोसोआव देहेन खालामगोन गोसोआव लागोन अलसिया मानसिया जेखौखि हास्थाया मानो मोननो हानाय नङा बियो अलसिया मानसि नोंथाङाबो जुदि सासे अलसियाब्ला फरायनायाव आङो मेट्रिक मोजां पास खालामगोन हाई सेकेन्डारि मोजां पास खालामगोन आङो ग्रेजुवेट मोजां क्लियार खालामगोन होननानै नोंथाङा सानदोंब्ला नोंथाङा अलसिया जानानै थायोब्ला बेखौ माब्लाबाबो जाफुंहोनो हानाय नङा नोंथाङा सासे मोजां बेफारि जागोन मोजां डक्टर जागोन मोजां फोरोंगिरि जागोन बायदिसिना नोंथाङा थांखि बानायनानै लादों थांखिखौ जाफुंहोनो थाखाय सासे मावख्रुबग्रा जानो नांगोन मावथिफ्रा हास्थायनाय मानिखौनो मोनगोन होननानै बुंदों नोंथाङाबो सासे फरायख्रुबग्रा जानांगोन नोंथांनियाव जिथु बानाय दङ लेजि दङ बे लेजिखौ फोजोबनानै ला अब्लानो नोंथाङा फरायनो थाखाय गोबां गोसो जागोन लेखा फराया क्लासाव थाङा जुदि जिरायनानै सिमांल' नुबाय थायोब्ला जिरायनानै थाबाय थायोब्ला अलसिया जाना थायोब्ला जानो पास जानो हागोन जानो थांखिखौ मोनहैगोन माब्लाबाबो मोनहैनाय नङा बेयावखायनो इसोरनि बोसोना बुंदों अलसिया मानसिया जेखौखि हास्थाया मानो बियो मोनथारनाय नङा मावथिफ्रा हास्थायनाय मानिखौनो मोनगोन प्रेज द लर्ड अनजाग्रा फरायसुला फरायसुलिफोर नोंथाङाबो नोंथांनि जिउआव साक्सेसखौ जानो हास्थायदोंब्ला नोंथाङा सासे फरायग्रा जा मावथि जा इसोरा आशीर्बाद खालामगोन जिसुआ नोंनो गियानखौ होगोन जायफोरा मावथि जायफोरा फरायसुला फरायख्रुबग्रा बिसोरनो इसोरा नांगौ बायदि गियानखौ होगोन देवब्ला प्रियफोर आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों फरायनायाव गोसो जागोन मानोना जि टिप्सखौ आं नोंथांमोननो होदों बे टिप्सनि बायदि नोंथांमोना खामानिखौ मावोब्ला खोनासंग्राल' नङा मावग्रा जाबा नोंथांमोना थारैनो फरायनायाव गोसो नांथारगोन 100% गेरान्टि अनजाग्रा प्रियफोर जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय साफ्रोमखौबो खावलायनो हास्थायबावदों जोबनायाव नोंथाङा जुदि फरायसा नङाब्ला नोंथाङा जुदि फरायग्रा नङाब्ला बे भिडिअखौ साफ्रोमबो ख्रिस्टियान फरायग्राफोरनो राननानै हरगोन फेसबुकआव वाट्सएपआव इन्स्टाग्रामाव बहा नोंथाङा होनो गोसो जादों नोंथाङा हरगोन जेन साफ्रोमबो ख्रिस्टियान फरायसुला फरायसुलिफोरा मोनगोन आरो बिथांमोना जेन फरायनायाव गोसो होगोन
सासे मोजां स्टुडेन्ट जालांगोन बे थांखिखौ लानानै नोंथांमोना शेयार खालामदो। आरो जोबनायाव खावलायनो हास्थायबाय नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो। आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन। देब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह। बयहाबो सुख शान्ति जाथों बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।